रजे अफिसियेलखौ रायजो राजाफोरा बयबो अनसायनांगौ दा बिथांखौ मोननानै जोंनि उदाइपुर गामियावबो बयबो रायजो राजाया गोजोननाय मोनदों दिनै बैसागो जोंनि रंजानायखौ बिथाङा दिनै मोनसे शर्ट भिडिअ बानायगोन दा नोंथांमोना बेखौ नेनानै था अननानै बयबो मोजां कमेन्ट होयो आं बेखौ बयनिसिमबो खुलुमनाय जाबाय जै दै बर' रायजोफोर बयबो नायदो हेपि बैसागो हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय नै दिनै जोंना बैसागोनि 3 तारिख आरोना ओमफ्राय बैसागो मोसागासिनो दङ गामियावहाय दिनै जोबगोन आरोना लोगोफोर मोसानानै गेजेर नांबाय न'खर 4 न'खरबासो दंबावो जोंना गामिया फिसाखा नालाय गामिया जोंना 16 गरल'थार आरोना गामिया फिसा थेलेबलेब जोंना सनानि गामि आरो जनाय उदाइपुर होनो दायो मोसानो जागायनो नागिरबाय नायलांबाय थादो नै गासैबो रायजोफोरा माने दंफैजोबो आरोना जोंना बयबो माने ज' ओंखारजोबो आरोना गामि फिसा नालाय बोराय बुरि बिहामजो बिहाव बिखुनजो गासैबो ज' ओंखारजोबो आरोना गामिया फिसा थेलेबलेब नालाय स' लोगोफोर नायलांदो बिदिब्ला आङो स्टार्ट खालामनोसै भिडिअखौ नै बेदर हायगासिनो दं आइया नोंना कालारा बेलेग जाबाय दै दख'नानि कालारा नै बेदरा हायगासिनो आइया बिखुनजोआ ओमफ्राय नै माइब्रा बिदै लोगोफोर माइब्रा बिदै एकदम गोदै नै आब'नि संनाय हिजावसालि आब' आरोना थेलेबलेबनि जि साइजखा र' नै मोसानोसै एबार
जाबाय थानाङा बेयाव जोङो बासो लानाव लासार लासनिया ना नोंसानि बासो लाना दंबावो न'नि लासार ना नैयो बाजै लानायाव फैबाय आरो ना जों दा नै दायो फैयै खोलाहा मोनफैबाय आरो ना जोंहानि आब' उर्मिला लानाव नै बाबा लानाव मोनफैबाय आरो नै जानि गेदेरफ्रा दल दामग्रा नै गेदेरखौ जांगिलाया आंनि एक्टर जांगिलाया ए बिदिलाय बाबाया बिदि खुमागासिनो दङ नै जोंहा बाबाया अननानै 300 थाखा माबा होबावबायसो प्राइज होबावबायसो बिराद जमिदों देग्लाय जोंनि उदाइपुर गामिया मा होनो जा बिथांमोना बिराद गाजा गोमजा देग्लाय बारहोनो हाबाय आरो ना सिंगाराबो नै मेथाइ खनगिरि मानसियानो लाजिलायबावो फोरोगासिनो दं खिजाय जोबथारसिगोन आरो ना न'खरा जायखिजाया जोंहा रजे अफिसियेलखौ रायजो राजाफोरा बयबो अनसायनांगौ दा बिथांखौ मोननानै जोंनि उदाइपुर गामियावबो बयबो रायजो राजाया गोजोननाय मोनदों दिनै बैसागो जोंनि रंजानायखौ बिथाङा दिनै मोनसे सर्ट भिडिअ बानायगोन दा नोंथांमोना बेखौ नेनानै था अननानै बयबो मोजां कमेन्ट होयो आं बेखौ बयनिसिमबो खुलुमनाय होबाय जै दै बर' रायजोफोर बयबो नायदो हेपि बैसागो बैसागो फोरबोनि आङो थेंक इउ जासिबाय आरो ना गुमिया बिराद मोजां खोथा बुंना होबाय नालाय आं थेंक इउ जासिबाय आरो